बर' सानसो खोन्थानांगौ गोजानै खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायबा आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननाय सापर्टआव जोबोद मोजाङै दं आरोना आं दिनै मोनसे जायगायाव दंफैयो जोंनि गौरां हालामनि मिं नोलोबारिनि ग्रिन भेलि एकाडेमियाव ना आं नोंथांमोननो मोनसे समाव बे भिडिअ नैबे स्कुलनि रिभिउ लाबोखांबाय नोंथांमोना सिगां आंनि गोजाम भिडिअखौ नायबा मिथिगोन आरोना थ' गिबियाव नोंथांमोनखौ आंनि दिनै 5 सेप्तेम्बर नालाय दिनै फोरोंगिरि सान बेखौ लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि गासै फोरोंगिरि बिथांमोननिसिम आंनि गोजोननाय आंनि खुलुमनाय गासैखौबो माने नोंथांमोननो बावहरग्रोनाय जाबाय बेजों लोगोसे आं नोंथांमोननि ग्रिन भेलि एकाडेमियाव मोनसे प्रग्राम फिसा बानायदों आरोना फोरोंगिरि सानखौ लोब्बा लाखिनानै बेखौनो नोंथांमोन एसे देखायनोसै आरोना आंखौबो इनभाइट खालामना लेंहरबाय नालाय बेखौ एसे नोंथांमोननो देखायनोसै नोंथांमोनहाबो नायदों माबायदि प्रग्राम बानायदों जेरावबो बेयाव बिदि प्रग्रामखौ बानायखादों जेब्ला ओमफ्राय नैबेयावबो माबायदि रोखोमनि बानायदों बेखौ नोंथांमोननो एसे देखायनोसै आरोना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला हेलौ ग्रिन भेलि एकाडेमिया अलरेडि बेनो आरोना आं बे स्कुलनि सोमोन्दै सिगां एसे रिभिउ लाबोनानै नोंथांमोन देखायफैखाबाय ओमफ्राय दाथ' आं फारसेनिफ्राय देखायलायले आरोना प्रग्रामनि सोमोन्दैल' एसे देखायनोसै नोंथांमोना प्रग्रामखौल' एसे नायदो आरोना हेलौ मिस्टारफोर मोसागोन ना मेथाइ खनगोन नोंसोरलाय आदसा नै बर' सिख्लाफ्रा मा क्लास नोंसोरो 7 नोंसोर मोसागोन ना मेथाइ खनगोन मोसाखांबाय आदसा दे क्लास 1 गान गाबो ना नाचिबो बर' सानसो खोन्थानांगौ रा सिगां सोरहानि आदसा नोंलाय मेथाइ खनगोन ना मोसागोन मोसागोनसो आं नायगोन दे आयु बा इमान हुन्दर नाचिबो ना गान गाबो हा नाचिबो माने प्रग्रामखौ सिङाव बानायदों आरोना ओमफ्राय सिङावसो जेसे हांनाय जों नै बेनाबा मा प्रग्रामा लाइटिं सिस्टेमा जोबोद खम गैयानो माने बेयाव केक हानाय प्रग्राम देखायदों आरोना बेखौ देखायनोसै नोंथांमोन ओरै रायजोफोरखौबो एसे नायदो नै पेरेन्टस दंफैयो ओमफ्राय स्टुडेन्ट गथ'फोर दंफैयो आरो ओमफ्राय ओरैजाय टिचार्सफोर दंफैगोन आरो Okay, my dear children. Please give a big hand for me. Again, from the Okay, this one. Coming, this side. दागलाजोबो सेंग्राफोर हारसा ছোৱালীবিলাক आइले এতিয়া इमान देरि नै मा नाम मोनोथाय बेखौ बेबायदि फैदों आरोना ओमफ्राय मानसिखौथ' आं दानि खेवना नायबाय गोसो अबस्था गैला आरोना सेस गोलोमफ्रुजोब्बाय नै गथ'फोर जंखायगासिनो दङ Now this time felicitation program is going on. Anjali madam.
Ozima ma'am, Lakshmi ma'am, Shivani ma'am. Regon ma'am. And the next receiver is Abhani sir. Sir. And the last receiver is our respected Pranav sir. Now we have already felicitation program is over. Enjoy the program. To maintain the silence. नै बिमायासो रानना होनांगौ बेहा हारसिंसो होनांगौ UKG students, please come on the stage. माने सिगाव ओरैबायदि गरम आरोना ओरैबायदि गरम कारेन्टबो गैया नालाय सेस गोलोमदै गजोबबाय ओमफ्राय गावसोरबोथ' अबस्था गैला ओमफ्राय दायो गथ'फ्रा माने गावसिनि फोरोंगिरिनो गिफ्ट होगासिनो दं आरोना सोर सोर मा मा होदों बेखौ आं दानि लाबाय थायाखिसै बहुद गोलाव नालाय लायोना थ' बेखौ आं नोंथांमोननो देखायबाय थायाखिसै आरोना थ' नेक्स्ट प्रग्रामफोरनिफ्राय आं देखायलांनो सेस्था खालामसै आरोना नैबे गिफ्ट होनाय हाबाफारिया जोबबाथाय नेक्स्ट मा प्रग्राम दं बेखौ नोंथांमोन देखायसै आरोना Wishing to everyone happy Teachers Day. Today is this valuable day. We everybody understood that today is the day for the prayer of teachers. Teachers is a guru who gives us knowledge, who gives us a good character for the futures and giving a knowledge of I that which is remaining from the childhood. We have to learn how to respect the teachers, and teachers also know that how to respect their own students. Teachers and students that will we give a good relation. For few words I want to say in Assamese also. মই অসমীয়াটো কেইটামান এই শিক্ষক দিৱসৰ বিষয়ে ক'ব বিচাৰিছোঁ। শিক্ষক আজি আমাৰ শ্ৰদ্ধা ভক্তি কৰিব আমি সদায় লক্ষ্য কৰিব লাগে बिसोर मोसागोन आरोना दसेनि उनाव मा मेथाइ मोसागोनथाय मोसानायखौथ' आं नोंथांमोननो देखायनो हानाय नंला थेवबो सोर सोर मोसागोन बेखौ देखायबाय आरो हेलौ आयो
रुक जाते हैं दिल हमको कभी समझाता है हम दिल को कभी समझाते हैं जोबोद खाथ्रा मोसागासिनो दं आरोना नै ओरै फारसे प्रग्रामा सोलिगासिनो दं आरो ओमफ्राय मोसानायाबो सोलिगासिनो दं ओमफ्राय बिनि उनाव माखासे प्रग्राम दंबावो ओमफ्राय जोंनि बर' हिन्जावसा सेंग्रासा हौवा सिख्लासाफोर माखासे मोसानो नागिरो आरो सोरबानि मोसानाया रेडि जाजोब्बाय बिसोरखौ माखासे फट'शुट लानो जोंहा प्रिन्सिपाला खावलायनायलाय माखासे फट'शुट लानानै सोर सोर मोसादोंमोन माखासे जेसेबां हायो देखायनोसै आरोना ओमफ्राय नैबेयाव दहायनि मोसानायफोरखौ आं लाजोबनो हायाखिसै ओमफ्राय नैबे उननि माखासेफोरखौ आं लानोसै आरोना थ' उननिखौ जेसेबां हायो देखायनोसै आरोना थ' नायदो जोबोद मोसानो गोरों गोजानै माखासे नै सेंग्राफ्रा फैजोब्बाय आरोना बिसोरखौ एसे फट'शुट लाना देखायनोसै साथामल' नोंसोरो खुंफुं माथो माबा गानाखै गामसा गानाखै गानदोब्रा देलाय गानग्रोलाय होनबा थाबनो लाबोआखै गामसा नैबे जराव माखासे फट'शुट लानो खावलायनायलाय गासिबो बे मोनसे जायगायावनो लेंबोजोब्बाय आरोना माखासेखौथ' लाजोबनो मोनाखिसै उननि माखासेखौल' लाबाय आरोना दे थाथ' कुम्बु थ' लोगोफोर भिडिअआ माने प्रग्रामा जाबाय थाबाय आरोना सिङाव ओमफ्राय माखौ देखायबावनो सानदों आरोना ओरैनो मोसानाय देखायबाय थाबाय ओरैनो बेबायदि एक्सट्रा प्रग्राम बिदि जायाखै आरोना गावसोरनि ओरैनो टिचार्स दे नालाय गिफ्ट बावनाय हाबाफारिया भिडिअखौ जेसेबां हायो नोंथांमोना देखायबाय आरोना भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोनखो मोजां मोनखो माबायदि मोनखो सोरबाफोर गोदान फैदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे साबस्क्राइब खालामदो आरो अननानै ओमफ्राय भिडिअआ दिनैनि टिचार्स डेनि जिथुनिखि भिडिअ बेखौ आं जेसेबां हायो देखायबाय नोंथांमोननो ओमफ्राय आं माने प्रग्रामा जाबाय थासिगोन नालाय आं माने एखे प्रग्राम जाबाय थाबाय नालाय देखायबाय थाला सानबाय आरोना बे एखेखौलाय माथो देखायबाय थानो नङा होमबा बिदि मोसानायल'सै आरोना ओमफ्राय गुबुन जेबो प्रग्राम गैला ओमफ्राय आं बिदाय लानानै थांनो सानबाय आरोना थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना जाय आंनि भिडिअखौ नायदोंमोन गासैनिसिमबो थेंक इउ फर वाचिं